खुलुमबाय बयखौबो आङो फुंनि 6टा बाजायाव डिउटिनिफ्राय फैनानै उन्दुनानै नै दासो सिखारदों 11टा जाबाय 11टा 8 ओमफ्राय फेसबुक दसे नायबाय 5-10 मिनिट सिगाङावहाय नुनो मोन्दों बहुत गरम थासारि बहुत गरम थासारि सोलिगासिनो दङ ना दा आं बेखौनो बुंनो सानगोन बर'फोरनि बिराद मिलियन्स लाख फलोवार्स गोनां यूट्यूबारफोर कन्टेन्ट क्रिएटर्सफोर अबाव गोमाजोबना दं अबे गुदुङाव हाबजोबना दं नोंसोरो नुवाखै एथ' दावराव दावसि सोलिगासिनो दं बड'लेण्डआव आसामाव नुवाखै नामा नोंसोरो ओरैनो न' सिङाव गुदुङाव हाबनानै गुदुं सिङाव हाबनानै दादागिरि गिदिर डायलग हिन्दी बुंग्राबो दं जोंनाव इंलिश बुंग्राफोरबो दं एसामिस बुंग्राफोरबो दं अन्य जातियाव कन्टेन्ट बानायग्राफोर दङ बर'नि बिराद एकदम लाख फलोवार्स गोनां साबस्क्राइबार गोनांफोर बिसोर अबाव गोमाजोबना दं मोनसे भिडिअ मोनसे पोस्ट होनाय नुवाखै बिथांमोनखौ अबाव गोमाजोबना दं जातियादे ओरैबायदि खैफोदाव गोग्लैनानै दङ बा खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दं जातिया हारिया हायोबा मोनसे बुजायना होदो नोंसोरबो बुजायदो दुनियानो खिन्थादो इंलिश बुंग्राफोराबो दं हिन्दी बुंग्राफोरबो दं ओरैहाय एसामिस बुंग्राफोरबो दं जातियाव अबे हाखराव गोग्लैनो थांगासिनो दं बेखौ मानो बुजायना होयाखै नोंसोरलाय ओरैबाथ' डायलगखौ दा बुंसै जि गिदिर डायलग बुङो हायोब्ला राजा लामायाव नोंसोरबो ओंखारबो न' सिङाव बे गुदुं सिङाव हाबनानै सोर मोजां सोर गाज्रि सोरबा प्रमद गाज्रिनो सोरबा हाग्रामा गाज्रिनो सोरबा आदित्य खाख्लारि गाज्रिनो बेफोरखौल' न' सिङाव गुदुं सिङाव हाबनानै बुंफिबाय थानाया जाया ओंखारबो गुदुं सिंनिफ्राय राजा लामायाव नोंबो ओंखारबो नोंहाबोथ' मोन्थाय दंना सासे बर' हिसाबै नों अबाव गोमाना दं ओरैबाथ' बा हिन्दी बुंग्रा इंलिश बुंग्रा जोंनि इउटिउबारफ्रा जि दादागिरि बुङो बै गाज्रि बै मोजां दा अबाव गोमाना दं नोंसोरलाय लाजियाखै मोनसेबो पोस्ट होआखै माथो आं बिराद मुगैयो नोंसोरबायदिखौ बिराद रागा जोङो आं जातिनि बुंनानैल' ओरैनो बर' जाति ओरैनो जातिनि नामल' बुंबाय थाबा जाया मावनानैबो देखायनांगौ आथिं आखाइजों लोगोसे नों गावबो नोंनि बे फिजिकेलाबो सोलेराबो बेयाव थांफानांगोन नोंनि बे न' सिंनिफ्राय बुखिहरबाय थानाया जाया बेवहाय मिथिबाय सौरबियाव थांनानै बेसेबां खस्थ' मोननानै जातिखौ फोथांना लाखिगासिनो दङ नोंलाय मा नों मैया दाखालिनि मिथिबाय नोंसोर मैया दाखालिनिफोर नोंसोर जातिनि नामाव खनसेबो राजा लामायाव थांफेराखै खनसेबो नोंसोरो फ्लेग लानानै साइकेल सालायनानै जों ओरैबायदि जै हिन्द होननानै नोंसोरो खेबसेबो प्रटेक्शन खालामफेराखै खोमा खालामफेरदोंबा खिथिलाय नोंसोरो आं बै सनाव आं बिदि जातिनि मुङाव साइकेल सालायनानै आंबो बिदि धरना खालामदोंमोन सानसे समाव देखायलाय साला